भारतनि हादोरगिरिया बे फिसा जायगा बिटिआरनि गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि कचुबारियाव बे मेडिकेल कलेज जानो गोनां लांगोनायाव बिथाङा फैनानै जोंखौ बर' थुनलाइ आफादनि खुंगा 67थि जथुम्माखौ मोनसे थुलुंगाथि होलांनायजों लोगोसे बिथांनि जिथुनिखि बिबुंथि बे बिबुंथियाव बिथाङा राव थुनलाइ हारिमु जौगानाय आरो गुणगत शिक्षा भेलु अफ एडुकेशन आरो बिथाङा माने साइन्स एन्ड टेक्न'लजिनि खोथा बुंदों आरो बिथाङा दानि डिजिटेलाइज इन्डिया जानो थांगासिनो दङ आरो नेशनेल लेभेलाव माने नेशनेल एडुकेशन पलिसि जानो थांगासिनो दं बेजों खारफानो हानायनि थाखाय जोंनि साहित्य सभायानो जा बा जिखुनु लिटारेरि अर्गानाइजेसनानो जा बिथांमोना खामानि मावनांगौ बेबायदि बिथाङा बुंदों आरो गोदान जोलैनि थाखाय मोनसे खोथा बिथाङा बुंदों जे जोङो दानि लार्निं एडुकेशन बे सिस्टेमाव खारफानो थाखाय जों दानि ग्लबेलाइज मुगाजों जों खारफानो थाखाय जोंहा खामानि मावनांगौनि गोबां माने हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिनि थाखाय बिथाङा बर' रायजो राजा आरो बर' थुनलाइ आफादखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना आथिखालनि मुगाजों खारफानो हानाय बायदि मोनसे गुणगत भेलु अफ एडुकेशन आरो एडुकेशन फर अल जिथुनिखि माने इउनिसेफनि जिथुनिखि कनसेप्ट आरो सर्ब शिक्षानि खोथाखौबो बिथाङा बुंदों बेनिखायनो जोङो आसा लाखिदों जे भारत सरकारा थाबैनो नेशनेल एडुकेशन पलिसि खालामगासिनो दङ आरो बे नेशनेल एडुकेशन पलिसि हारिमुआरि सोलोंथाइ खान्थिजों जों खारफानो थाखाय बर' थुनलाइ आफादा बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय मोनसे लिंक लेंगुवेज खालामनो थाखाय जोङो नाजागोन आरो बेनिखायनो दिनै हादोरगिरिनि आखाइजों जोङो गुगल्स प्रजेक्ट खालामनानै बिहुं होननाय मोनसे जोङो अनलाइन पर्टेल थिग नङा अनलाइन माने प्रजेक्ट जोङो दिनै बेखौहाय लन्च खालामबाय आरो बिनि दारै औ जोङो गिबि मन्थ्रिजों थांनाय डिसेम्बराव सावरायनानै जोङो जेब्लानोखि सोरखारि नङै फरायसालि दङ बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ सोरखारि खालामनांगौ आरो बिटिआर सुक्तिनि 6.3 लागु खालामनांगौ बाहायनांगौ आरो थाबैनो जि फरायसालिया मानेखि सोरखारि जायाखै प्रभिन्सियेलाइज जायाखै जायफोर कलेजफ्रा सोरखारि जायाखै बेखौ 6.3आव सोनानै नायबिजिरनानै बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बे खोथाखौ जोङो गिबि मन्थ्रिखौ बुंदों आरो गिबि मन्थ्रिया खोथा होदों आरो बावैसो जोङो गं 26 कलेज जोङो लिस्ट मोनसे होदोंमोन आरो बेवहाय बिटिसिनि डाइरेक्टरेटनिफ्राय बिटिआरनि डाइरेक्टरेटनिफ्राय मोनसे भेरिफिकेसननि थाखाय मोनसे फर्मेट होनानै बे कलेजफोरनि स्टेटासखौ लाबाय आरो गभर्नमेन्टआ थांनाय बाजेटआव स्टेट बाजेटआव गं 10 माने डिग्री कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बे माबाखौ बाजेटखौ लाबाय आरो पर्यायक्रमे माखासे कलेजफोरखौबो आखायाव लागोन आरो जेब्लानाखि थालांनाय स्कुलफोर दं बेखौ जोङो दाबि खालामदोंमोन आरो बे थालांनाय स्कुलफोरखौबो फरायसालिफोरखौबो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै बिथाङा खोथा होदों 67थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव भारतनि सेथि नोगोरारि रामनाथ क'विन्द बिथाङा बाहागो लाफैनाय लोगो लोगो बर' थुनलाइयाव मोनसे गोदान जारिमिन सोरजि जाबाय आरो बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै भारतनि सेथि नोगोरारि थामहिनबा राष्ट्रपति बिथाङा गावनि खुगाजों बर'नि जिफोर बाथ्रा बुंलांबाय बर' रिंसार बिथांनि खुगानिफ्राय ओंखारबाय लोगो लोगो बर' रावा भारतनि गिबि नोगोरारिनि खुगानिफ्राय मख'जानाय एबा बुंथि जानाय राव महरैबो दिनै बर' रावा गनायथि मोनबाय बेनो बर' रावनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे मान एबा माने गोजौ थाखोआव दावगानाय होननानै जों सानो मानोना भारतनि सासे राष्ट्रपतिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लानाय लोगो लोगो बर' राव थुनलाइ जौगानायनि जारिमिनखौ बिथांनि खुगाजों मख'लांनायनि लोगो लोगो बर' राव आरो थुनलाइनि जारिमिना दिनै हादरनि मोनसे जारिमिन जानानै बियो गनायथि मोनबाय एबा बियो इयुनाव बियो बे रोखोमै गनायथि मोनलांगोन
दा बेनो जाहैबाय जोंनि थाखाय गिदिर मोनसे जाफुंसारनाय आरो हादरगिरिया बेहाय बाहागो लाफैनाय लोगो लोगो हादरनि गासैफ्राम खौरां बिजोंफोरा दिनै जोंनि बे जथुम्माखौ फोसावदों। बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माफोरा बेबायदि रोखोमनि सिगां समाव फोसावनायखौ मोनाखैमोन। लोगोसे भारत सरकारनि जेसेबां इन्स्टिटिउसनेल मेकानिजमफोर दङ, भारत हादरनि जेसेबां गोजौ सोलोंथाइ आयदानि आवथायाव थानाय राव थुनलाइ फेहेरनाय जौगाहोनायनि फसंथानफोर दङ, बे गासै फसंथानफोरा दिनै बर' राव आरो बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ लानानै बिथांमोना नोजोर बोगासिनो दङ आरो बेनि खाबुखौ लानानै बर' थुनलाइ आफादा फैबाय थानाय समाव गोबां खामानि मावनायनि खाबुखौ मोननो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। राजानि मदद अनसायनायखौ मोनबाय थायोब्ला निश्चय बर' थुनलाइ आफादा बेबायदि हाबाफारिखौ इयुनाव आरोबाव लाबाय थागोन आरो बोसोरारि जथुम्माया बर' थुनलाइ आफादा थासान्दिसिम बे सोलिबाय थागोन। बे जथुम्माफ्रा बबेबा समाव सम आरो थासारिखौ नायनानै जि रोखोमै जानांगौ बे एसे हयथ' गोजौ गाहाय बे जालांबाय थागोन, नाथाय जोंनि नाजानाया अरायबो थागोन जाहाथे जों साबसिननिफ्राय साबसिन खालामलांनो हायो।